खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 20 अक्ट'बर 2023 बाराय जाबाय शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। कलियाबर पुलिसा पेट्रलिं खालामनाय समाव नगावनिफ्राय साद' डकाइतनि गें हमदों। डकाइतफोरा सिखाव खालाम नाजानाय समाव पुलिसजों उदाङै हमजादों आरो बिसोरनिफ्राय सिखाव खावनायाव बाहायनाय लुथिनायाव बाहायनाय माखासे मुवा बेसाद जेरै हेन्डमेड पिस्तल आरो गोबौ हाथियारबो बोखांनो हादों। नाथाय हमजानाय सिखावफोरनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। दिनै आइबि बुंथिग्रा आरो एन पान्जारी बिथांमोननि NLFB हानजाया सोरखारनि सावरायनाय आरो अनसुंथाइखौ आजावा। राजखान्थियारि रावजों सावरायब्लासो आइबि बुंथिग्रा हानजानि जेंनाखौ सुस्रांनो हागोन। जेब्लासिम NLFB आफादनि दाबिया आबुं जाया अब्लासिम थाबाय थागोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटायाव जालाख' एबा टिकेन्द्रजित नार्जारी मेम'रियेल डिजिटेल सिनेमा हल लुफुंनो थाखाय अन्था खाम्फा बेखेवनायनि सायाव जोंस्रां ब्रह्म एबा फैला जे बरगयारि बिथाङा बाथ्रा बुंदों। सावरायबाय थानाय जादोंमोन आरो बिनिफ्राय जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशना जोंहा जिहेतु एस'सिएशन दं हिसाबै मोनसे मेम'रेन्डाम होखानाय दंमोन आरो जोंबो जोंनि एस'सिएशननि गेजेराव रायलायदों जे जोङो गिबियाव बबे जायगायाव खालामग्रोयोब्ला मोजां जायो। बेबायदि जोङो मोनबा जायगाखौ सायख'ग्रोदों। चिरांनि रुनिकाटा जाहैबाय, क'क्राझाराव गसाइगाव आरो जोंनि बाक्सायाव सिमला बागानपारा, बेनिफ्राय अदालगुरियाव रौता। बे मोनबा जायगायाव गिबियै सिनेमा हलखौ लुफुंनाय जागोन होननानै जोंनो खोथा होखादोंमोन आरो बेबायदिनो दिनै चिरांनि रुनिकाटानि सिनेमा हलखौ बेखेवजेनबाय। थारैनो बियो जोंनि बर' सावथुन मुलुगनि महरगिरिफोरजों लोगोसेनो जोंनि बर' हारिनि थाखाय थारैनो खोब गोग्गाथाव बाथ्रा। खारन जोंनि ओनसोलाव बर'फोरनि ओनसोलाव गोबां सिनेमा हलनि गोनांथि दङ। जोङो जोंनि एक्सपिरियेन्सनि गेजेरजों बुंदों जिहेतु जों नुबोबाय दं जोंनि बर'फोरनि गेजेराव बर' सावथुनखौ अनसायग्रा मानसिनि आंखाल गैया। गोबां खना खनला गामिफ्राव जोंनि बर' सावथुनफोरखौ नायो आरो रायजो राजाफोरनि अनसायनायनि थाखायनो दिनै जोंनि बर' सावथुना नैबे लेभेलसिम सफैनो हादों। दा बेखायनो गोबांथार एमाउन्टनि बाजेट खालामनानै सिनेमा हलखौ खालामलायाबासिनो खायसे खना खनला जायगाफ्राव जोङो अडिट'रियामनि मडेलजोंनो सिनेमा हलबो बानायनो हायो। निस्सय बेफोरबो लासै लासै मावफुंजागोन जों आसा खालामो आरो बिटिआर गभर्नमेन्टखौ खावलायो। निस्सय जोंनि गेजेराव जुदि थोजासे बिबांनि जुदि सिनेमा हल थायोब्ला जोंनि जायफोर प्रडिउसारफोर बे प्रडिउसारफ्रा जिखिनि इनभेस्ट खालामबाय सावथुन दिहुननायाव बेखौ मोनफिननो हायोब्लानो जोङो जायफोर महरगिरिफोर दङ जायफोर आर्टिस्टफोर दङ बे आर्टिस्टफोरनो जोङो जितु रिमिनारेसन बान्था हिसाबै जोङो थोजासेबां होनो हागोन आरो बेबायदि जायोब्लानो जोंनि बर' महरगिरिफ्रा एक्टर एक्ट्रिसफ्रा बेखौ प्रफेसनेल हिसाबै लानो हागोन। आरो बिनि अनगायैबो आंनो बेखौ बुंबावगोन दाबो जोंनि गेजेराव गासैबो नंजोबाबाबो माखासे बे सावथुनाव ओंखारनानैनो सावथुननि महरगिरि जानानै गावनि थांनानै थानायनि राहाखौ एसेब्लाबो दिहुननानै लानो हादों। आरो सिनेमा हलखौ जुदि जों थोजासेबां खालामनो हायोब्ला जेरैहाय आङो जोंनो सोमोन्दो थानाय खाथि सोमोन्दो थानाय एसामिसफोरनि खोथाखौ बुंगोन। एसामिसनि महरगिरिफ्रा मोनसे समावहाय बे सिनेमाखौ लानानै सिनेमानि महरगिरि जानानै बेखौ गावनि केरियार हिसाबै दानानै लानो हादोंमोन। अदेबानि नैबे मोनसे खोथाखौ बुंबावगोन आङो जोंनि बर'फोरनि गेजेराव असमिया सावथुननिख्रुइ दायो बांसिन सावथुन दिहुनजाबाय थायो। नाथाय गुबै खोथाया जाबाय मा जोंनि माखासे महरगिरिफ्रा बेखौ जोङो केरियार हिसाबै लानो हायाखै, गोबाङानो लानो हायाखै। नाथाय एसामिसफोरनियाव जों नुदों दिनैनि दिनाव आं सिगांनि खोथाखौ बुंला दिनैनि दिनावहाय गोबां असमिया आर्टिस्टफ्रा दिनै बे एक्टिं खालामनायखौनो गावनि मोनसे केरियार हिसाबै दानानै लानो हादों। नाथाय बिनि आन्दोआव मोनसे खोथाया जाहैबाय मा बिसोरनाव जितु थियेटार दङ बे थियेटाराव थानानै बिथांमोना बे खाबुखौ लानो हादों गावखौनो साफा माने महरगिरि हिसाबै गायसननानै लानो हानायजों लोगोसे थांनानै थानायनि राहाखौबो दिहुननानै लानो हादों। दा बे बेलायाव बेखायनो आं नैबेखौबो बुंगोन जे जोंनि बर'फोरनि गेजेराव थियेटारबो नांगौ, गोजौ थाखोनि थियेटार। खिन्थु जोंनि नुनायाव दासिमबो जोङो गोजौ थाखोनि थियेटारखौ नुनो मोनाखै। निस्सय उननि समफ्रावहाय जोंनि थियेटारनि बिगोमा बिथांमोना जिखिनि दा थियेटार सोलिबाय दं जोंनि बर'फोरनि गेजेराव बेखौनो आपग्रेड खालामनानै गोजौ थाखोनि मोनसे थियेटार हिसाबै गायसननानै लागोन। आरो बेबायदि जायोब्लानो जोंनि बर'फोरनि गेजेराव थानाय साफ्रोमबो महरगिरिफ्रा बे थियेटाराव थानानैनो बेखौ केरियार हिसाबै दानानै लानो हागोन
आरो थियेटाराव फैनांगौनि थाखाय सावथुन मुलुगाव गावखौ सासे माने सेलिब्रिटि बा गावखौ सासे बेनारनि आर्टिस्ट दानानै लाग्रोनो हागोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।